लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदानै मोननै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबियावनो दङ जिजिरि इन्टारप्राइज प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोरबो अखं मुंनि गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंगुर लिंसार बसुमतारी लोगोसे फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' लोगोसे सोमखोर दैमारि बिथांमोना। आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो डिअपिखौ खालामदों अरुप गयारि बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गोरबो अखं गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बे साननैसोआवनो एबा 1 उइकनि गेजेरावनो जिजिरि इन्टारप्राइज प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो जानो हागौ बिथांमोननि बे प्रडाक्शन चेनेलाबो गोदानसो। दा नोंथांमोना बिथांमोननि बे गोरबो अखं अफिसियेल गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टआव फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो फावखुंगुर सिद्धार्थ बर' लोगोसे प्रीति थापा बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बाट बिथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलखौ बुंनानै होथ'वाखै। जायखिजाया सिद्धार्थ बर' बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना साननैसो नेनानै थाथ'दो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।